बेलाखेना हामबाय जोंनि मिडिया बंधुनो कखे तिनी कैसा बेलाखेना सेलेंमा सिंजा कैसा सामुंगा तुइदो बाजारो तिनी फुंनि 6:30 तामखुरु जोंनि दाखो जनखरि जमातिया बजखन मर्निं वॉक खायनानै नै बिनिते कैसा लगी बरफ दङ आबो बाय थांलायफुरु बनो लामा कासुइ दुष्कृति अर्थात सामुं सिद्रा तांनाय रक बनो अतर्कित हामला खायका बल चेलाराव बाय यागो जे मानमानि मानि बाय बरफ बनो बुनानि चेंखा बिनि लगी जे तंनाय बखरक फाटिका गायजिनि दाखु जनक बाहायनो मोटामुटी बरफ बेलाखेनो सागो दुखु मानदुइ बुखा ओंखाय जों एस ए टिएनि त्रिपुरा नेशनलिस्ट एमप्लॉय एसोसिएशन नै गत नाना बेलाखेनो सेलेंगो आबहाय गत नारकनो जों एकदम बोखाबायनो जों निंदा खालायो तामनि बागै हिमाले बुतक उंलायै दाबो जों कुनु जागा थाङै सलिउसन नानि गरै जे जागा चिनि स्टेटस जों नुबै दङ बीजेपी ते आईपीएफ टी बरक कोalition सरकार नै दङ आ जागाव तामनि कारणे बनो बुखाबो जों ताखन साइमिया अतर्कित हामला हनि मानो एक प्रकाराबनो बिनि अजान्ते बा बिनि कोनो प्रस्तुति करियो बरक लामो कासै बनो बोमानि के जे जागाव चिनि मुख्यमंत्री इंगाखा चिनि बिप्लब देब जी बो सारा त्रिपुराव शांति श्रृंखला बजाय तंनायनि बागै आह्वान खालाय दङ नट ओनली चिनि चीफ मिनिस्टर जतनो साकथारै त्रिपुराव बाहायकै शांतिनि नवार्षिप जारिमान आबुनति चिंता खालाय दङनि जराव अब हायरकमनो बेलाखेनो चाया काजे आं अबनो चिनि टिएनि तरफ থেকে जों बेलाखेनो निंदा जानांगौ बेलाखेनो चाया अबाय घटना जों दिक्कारो अबाय घटना रङ ओंखाय अबहाय जे कालफ्रिट रगनो नायथुंना नोंथु उपयुक्त शास्त्री जाना नोंथु आबो चिनि तरफ থেকে जों तिनि दाबी मा खालायनाय चिनि सरकारनि थानि चिनि जों तो कर्मचारी संगठन जों तो माथो अंखरि जों मुभमेंट खाया तामखाय जों अबनो रिक्वेस्ट खायनाय सोसाइटिनि बरक जे सापानो खायो निजिनि पसंद मते राजनीति पानो तो संगठन पानो तो जस्ट पानो जतनि गणतंत्र जतनि राइट दङ संगठन खायनायनि बा पलिटिक्स खायनायनि आबनो जे दङ जुदि जों बहायके गतना खायलाय दंखाय बुलाय तगलाय दंखाय आबो केबुनि पक्षे काहामिया बुनायनि पक्षेबो काहामिया बुजायनि पक्षेबो काहामिया काजे जों अबो चिनि सरकार थानि जों अबनो बि नम्र अनुरोध खायनाय अबो हायिं मारकनो राताराति स्टप खायनाय नंगौ बोथ साइड न जाते जथेष्ट सिनसियार खाय कन्सियासनेस खाय जाते सामुं तांलायनाय नंगौ अबो जों चिनि तरफ থেকে दाबि दंनाय